चिरां जिल्ला सिंनि बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय हाबाफारि जालाङो। इं 2025-26 मावसुमनि थाखाय गोदानै बिबान मोननाय बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिजों लोगोसे बेंटल दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सुबाइझार दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिया बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आवनो जालाङो। बेंटल दखरा आरो दालाइसा एबसुनि समायखिरा लानाय हाबाफारियाव मिरु एबसुनि हारिमुनि नेहाथारि सुसिल इस्लारि, चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिमोनजों लोगोसे दखरा आरो दालाइसा एबसुनि गोजाम गोदान बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बेंटल दखरा एबसुनि गोदानै बिबान मोननाय आफादगिरि सोमदोन औवारी बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों जायखिजाया समाज बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रों नोजोर लाखिनानै समाज जौगानायनि बिथिङाव एबसुआ मावनो लानाय खामानिफोराव रायजो राजाफोरा हेफाजाब होनांगौ होनना बुङो। खुलुमबाय। गिबियावनो मिडिया नोंथांमोनखौ जोंनि बेवहाय जोंनि बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बेंटल दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सुबाइझार दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद बिदि मोननै दालाइसा आरो मोनसे दखरा बा दखरानि जानानै नोंथांमोन गासैखौबो बरायग्रोनानै लाबाय। दा नैबे जोंनि बेंटल दखरा हिसाबै आफादगिरि हिसाबै दिनै आङो समायखिरा लाबाय। समायखिरा जेनाखि लानाय जे हाबाफारि बे हाबाफारि हिसाबै जोंहा जोंनि दखरानि बोसोनगिरि सुसिल इस्लारि बिथांनि जेनाखि समायखिरा लाहोनाय हाबाफारि बिथांनि बिथोन बायदियै जोङो समायखिरा लानानै दिनै आबुं मोनसे बडि समायखिरा लानाय बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। बेवहाय दिनै जोङो बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै थांनाय जेनाखि 19 आरो 20 डिसेम्बरनि जि खालार खालि गोदानै जेनाखि बडि दानाय लोगोसे जोंनि जेनाखि दखरा आफादनि 15थि बोसोरसालिया जि जथुम्मा बे जथुम्मानि गेजेरजों जोंहा बडि गोदान दानाय जादोंमोन। दा बेवहायनो दखरा आफादनि जि डेलिगेट जिरायनाय बा सानडे मेल जि सावरायनाय बे सावरायनायाव गोबांथार जोंहा थांखिफोर लानाय जादों। बेनि बिथोरावनो आबादारिफोरनि जौगानायनि फारसे नोजोर होनानै खामानि मावनाय लोगोसे सोलोंथाइ बिथिङाव जौगानायनि फारसे नोजोर होनानै खामानि मावनाय ओनसोलारि जेनाखि बेले बेजे थासारि एन्टि ससियेल एक्टिभिटिस माखासे जेनाखि जेंनाफोर बैफोरबो जोङो सुस्रांनायनि माखासे थांखि जेनाखि दैखांनानै लानाय जादों। दा बेफोरबायदिनो गोबांथार हारिमु बिथिं लोगोसे सावस्रि बिथिं गोबांथार माखासे बिथिङाव जोङो थांखि दैखांनानै लादों। दा बै थांखिफोरखौ जोङो इयुननि समाव बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै ओनसोलनि जेनाखि जौगानाय बैखौ नोजोर बोनानै सिगांनि फारसे मावनो होननानै जोङो दिनै साखाफारा जादों। इयुननि समाव जोङो जोंनि थांखि लानाय बायदि आवगायलांगोन आरो बेजों लोगोसेनो मिरुनि माखासे बिथोन लोगोसे जिल्लाफोरनि बिथोन बै बिथोनफोरखौबो समाय जिफोर बिथोनफ्रा सफैनाय जागोन बेफोरखौबो नोजोर होनानै खामानि मावलांगोन। बेखिनिखौनो जोङो बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसाफोरनि दिनैनि नैबे गोदान बडिया सिगांदों। दखरा हिसाबै हाबा मावलांबाय थानाय समाव रायजो राजाफोरखौ माबायदि हेफाजाब होफानांगौ होननानै नोंथाङा सानो? दखरा आफाद हिसाबै दिनै गोदान जों जिहेतु बडि गोदान मोनदों। दा बेवहाय आङो आफादगिरि हिसाबै ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायनो लुबैदों। दा ओनसोलाव गोबांथार जोंहा जेंनाफोर थायो। बै जेंनाफोरखौ सुस्रांनांगौब्ला जों दखरा आफाद हिसाबैल' बेवहाय खामानि मावोब्ला जों सुस्रांनो हागोन बे नङा। दा बेवहाय जोङो रायजो राजाफोरखौ खावलायगोन जे गासैबो गामिनि दैदेनगिरि लोगोसे गामिनि साननो हनो गोरों बेक्ति लोगोसे गामिनि रायजो राजा गासैखौबो जोङो दखरा आफाद हिसाबै खावलायहरदों जे बयबो जाहाथे जोंखौ हेफाजाब होनानै जोंनि जेनाखि हारिनि जौगानाय आरो हारिनि मोजां खामानिनि थाखाय जोंखौ हेफाजाब होयोब्ला जोङो जोंनि जेनाखि निस्सय मावनो लानाय खामानिफोर बै खामानि लानायफ्राव जाफुंसारलांगोन आरो जोंनि हारिनि जेनाखि गेदेरथार मोनसे थांखि गेरेमसा महर दानाय बे जाफुंसारलांगोन होननानै जों मिजिंथियो। ओनसोलावहाय जों गोबां नुनो हायो एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव जेनेबा हमनानै लाबाय उन्दै बैसोआव हाबा जानाय, ड्राग्स बाहायनाय लोगोसे उन्दै बैसोआव बैसो जायालासिनो गारिफोर सालायनाय बैफोरनि बेलायाव नोंथाङा माबायदि साबधान होनो सानो ओनसोलनि जानानै? आङो दखरा आफादनि सासे आफादगिरि हिसाबै जोंनि बेंटल ओनसोलनिल' नङा बेवहाय गासैबो जोंनि हारिनि जेसेबां लाइमोनफोर जे उन्दै बैसोआव हाबा जानाय बैफोर जेनाखि हाबा जानाय बे जोंनि हारिनि थाखायनो मोनसे बे खहा। जि समाव जोङो साननाय हनाय बुजिनाय बेबायदि मोनसे मोजां मोनसे गावनो मोनसे
गुन गैयै मोनसे सम बै समाव जुदि सोरबा उन्दै बैसोआव जुदि हाबा जायोब्ला बिनि हाबा जानायनि इयुन फिथाइ हिसाबै जोङो दिनैनि समावथ' गोबां बेले बेजे जिफोर थासारिफोरखौ जों दिनै नुबाय थादों। हमना लादो माने हाबा जाखांनाय सासे आइजो एबा हाबा जाखांनाय सासे हौवाया गुबुन माने हिन्जावजों खारफिननाय बा गुबुन हौवाजों खारफिननाय आरो माबायदि माने गथ' गथायखौ गारनानै खुनु मोनसे गावनि गथ' गथायनि प्रति अननाय गैयै मोनसे माबाफोरखौ साननायफोरखौ दोननानै माने खारनानै बेले बेजे मोनसे समाजाव थासारि सोमजिहोनाय बेफोरो नुजाथिबाय थादों। दा बेजों लोगोसे जेनोखि एन्टि ससियेल एक्टिभिटिस हिसाबै जौ जुवानि खोथा थाबाय दिनैनि समाव। दा बे जौ जुवाफ्रा गोबां समनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो जेनोखि होबथानाय जेनोखि थासारि आफाद हिसाबैथ' दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोदोनिफ्रायनो होबथाबोदों, नाथाय दिनैसिमबो बेफोर बिथिङाव जाफुंसारनाय मोनसे थासारिया जानानै फैयाखै। अब्लाबो जोङो आफाद हिसाबै दिनैसिमबो नाजाबाय थादों। दा बेवहाय रायजो राजा गासैबो जोङो साननो हनो गोरों व्यक्तिफोरजों लोगोसे रायजो राजा गासैबो बेवहाय मदद होलायोब्ला जोङो गासैबो सोलायनायनि फारसे साननायखौ नोजोर होलायोब्ला बेफोर बिथिङावबो जोङो लासै लासैनो फोजोबस्रांलांनो हानाय बे मोनसे थासारिखौ जों मोनगोन होननानै मिजिंथियो।